दिनैनि बे भिडिअखौ जायफोरा न'खराव बिमा बिफाजों नायगासिनो दङ बा न'खरनि मानसिफोर नायगासिनो दङ आरो जायफ्रा गथ' मानसिफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायनाङा आरो जुदि नायनो गोसो जादोंब्लाथाय हेडफन सोना नायबानो जाबाय आं बेखौ बुंखानाय जाबाय उनाव रायजाबाथाय आं दाय गैया। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। मोनसे सोमोनांथाव खौरां सफैदों। बे खौरांखौ आं दाखालि बयनो फोसावनो सानदोंमोन नाथाय दिनै आं बेखौ फोसावबानोसै मानोना लाजिनाय मोनदों एसे लाजिनांगौ जायो मानोना गोबां मानसिफोरा बे भिडिअखौ नायो नाथाय बेखौ लाजिनांगौनि बाथ्रा गैला मानोना बे मोनसे गेम जानो थांगासिनो दङ आरो बे गेमा गाबोननिफ्राय बा 8 जुननिफ्राय स्टार्ट जागोन। बे गेमानो जाहैदों आथोन गेलेनाय गेम माने आथोन गेलेलायगोन आरोना जेनेबा जों दा फुटबलफोर नाया होमबा जों फुटबल नायो बेबायदिनो आथोन गेलेनाय समाव जों बायदि मानसिफोरा बा अडियेन्सफोरा नायनो मोनगोन आरो बेबायदिनो गेम जानो थांगासिनो दङ गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन आरो बे गेमा सप्तासे ना सप्तानै जागोन होननानै जों खोनादों बा निउसाव होदों आरो बे गेमानो जाहैबाय इउरपनि मोनसे हादोराव सुइडेन होननाय मोनसे हादोराव जागोन बे गेमा आरो बे जाहैबाय आथोन गेलेग्राफोर बिथांमोना 45 मिनिटनिफ्राय 60 मिनिटसिम मोनसे राउन्डआव बेबायदि खिनिया जागोन आरोना गेमा आरो बेहाय गोबां गुबुन गुबुन रोखोमनि आथोन गेलेगोन आरो बेखौ जों बायदि अडियेन्सफोरा नायनो मोनगोन आरो बे मोनसे एकदमबारे सोमोनांथाव खौरां एकदमबारे खोनाफेरि आरोना सिगां समावसो जों खोनायोमोन बेबायदि जादों बेबायदि जादों होननानै नाथाय बिदि नंफेरामोन आरोना नाथाय बे गिबि खेबनि थाखाय बे इउरपनि सुइडेनाव बे जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै गोबां निउस मिडियाफोराबो सावरायलायगासिनो दङ दान्थे बिदान्थे जागासिनो दङ आरो बेयो बिथांमोननि थाखाय नर्मेल खोथा जोंनि इण्डियानि बायदि नङा बिथांमोननिया जोंनि इण्डियानियासो एकदमबारे जिनाहारि खालामनाय मानाय एकदमबारे बुथारनाय मानाय नाथाय बिसोरनिया बिदि नङा। दा जियानो जादोला बे मोनसे गेम जानो थांगासिनो दङ गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन बा 8 जुननिफ्राय स्टार्ट जागोन दिनैथ' 7 जुन आरो गाबोन 8 जुन बे 8 जुननिफ्रायनो बे गेमा स्टार्ट जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बे हादोरनि मुङानो जाहैबाय सुइडेन हादोर आरो बे गेमखौ सिगांनिफ्रायनो खालामनो होननानै सानबाय दंमोननो नाथाय सिगां खालामनाय जायाखैमोन नाथाय गाबोननिफ्राय खालामनाय जासिगोन। बेहाय खालि आथोनल' गेलेनाय जाया आथोन गेलेनायजों लोगोसे गोबां बिदिनो बुंथाव जायो बाथ्रा आरोना जेनेबा आथोन गेलेनायाव मा जायो बिदिया गासिबो जाजोबगोन आरो बे गेमा 45 मिनिटनिफ्राय 60 मिनिटसिम जागोन बा 1 घन्टायानो जानो थांगोन आरोना बेयो बेबायदि गेम जागोन आरो बेखौ सोर देरहागोन सोर मागोन विनारा सोर जागोन बेखौबो नायग्रा थागोन बा मा होनो बिदिखौ केप्टेन ना मा होनो बिदि थागोन आरो लोगोसे बेहाय अडियेन्सफोराबो सापर्ट होनो हागोन सोरखौ सापर्ट होयो बेबायदि होननानै निउसाव लिरनानै होदों नाथाय बेबायदि गेमखौ खोनानानै गोबां उन्दै उनलाफोरा फाग्ला जानो हागौ दा बेनिखायनो जाय बिथांमोना उन्दै गथ'फोर बिथांमोना बे भिडिअखौ नायाबानो जागोन आरो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ गोबां मिनिथाव बाथ्रा आरो साननो गोनां बाथ्रा सोमोनांथाव बाथ्रा आरोना आरो बे खौरांखौ आं दाखालिनो होनो सानदोंमोन नाथाय आं दिनै होमारबाय मानि थाखाय होखो होनना बुङोबाथाय मानसिफोरा गोबां सावरायगासिनो दंमोन फेसबुकनि गेजेराव ओमफ्राय दा जियानो जादोला बे गेमा जागोन गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन आरो बे गेमखौ गोबां मानसिफोरा नायगोन आरो बे पार्टिसिपेट खालामग्राफोरा बा आथोन गेलेग्राफोरा गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो बादायलायनो हायो जेनेबा हमना ला गुबुन गुबुन हादोरनिफ्राय हमना ला इउरपनि गुबुन गुबुन हादोर जेरै इउरपआवथ' गोबां हादोर दंना जेरै जोंनि एसियायाव गोबां हादोर दङ थिग बेबायदिनो इउरपआव गोबां हादोर दङ बिथांमोननि हादोरनिफ्राय बाहागो लाहैगोन आरो बे आथोन गेलेनायखौ दिन्थिफुंगोन आरो बेहाय जायफ्रा विनार बिथांमोना देरहागोन बान्था मोनगोन मेडेल मोनगोन ट्रफि मोनगोन बिदिनो फैसा मोनगोन रां रुफा मोनगोन आरो लोगोसे बिदिनो गेम आरोना दा जेरै जोंनाव गेम जायो जेरै जोंनि इण्डियायाव क्रिकेट जायो बांसिन थिग बेबायदिनो बिसिनाव बिदि जानो थांगासिनो दङ आथोन गेलेनाय गेम। अब्ला लोगोफोर बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो बा बे खौरांनि सायाव मा बुंनो सानो जाथाय दंना बियो बेबायदि बाथ्रानि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो। बोथोरा जोबोर गरम दा जियानो जादोला जों भिडिअखौ बेनो फोजोबसै गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।